खाजे दिनै खाय जों ताई दुनिया खाकसाव थांलायानो जों yang masingni dunia wa tong lai mani tai ke sayang masingni dunia ni na kasang koktang senambai taginya kha abonoro saimanai koktang bumung ka phola kathar do tabu jekhana sekana phola kathar asayo basawo manlayo rugi suri jaka hamlayo gobang mai hindu hajar hajar shata shata no christian hablai tongo abon tin kasa koktang tagi senambai seina kha tinini koktang katalni bumung ka phola kathar phadi संसारा फला कायनि नुकजागो काहामबाय हामया हिनैनो दंगो कायतुनि फला हिंगायबा काहाम रांचा ग्रुफानि सोलायथानो दाम सयतानि फला आबोखे हामया फला कथारनि सामुंनो माया सयतान माया न कायतर खैमानो बननो फला कथार बहिनो बननो हिनो मुंफला कथार 100 बागे 100 पावार ताबुंनि जुगसे फला कथार जुग फला कथारो थांकाय हामोरु डाक्टर बाय हामया बिथि बाय हामया मताय आताय रक रिलायबो हामया थैनानै सिमी बाकी दंसिवो आबसे आरो थांकाय हामफायो वानामा सिंसा गिरिमा सिंसा फलावा थांकाय बाहायनों हामसा बिनि बुमुंनो मुं फला कथार ख्रिस्टान रगनो रिमानि सुवार सुरि नारिखा लबना निरिखा फला कथारनि सामुंनो तांखा फला कथारनो जे पयतो खाया फलावा थांगै सुरिबो हामयो बासि बारिनाय बथोसि थैनाय कायतरबाय उल्टा यागुल सौजागनाय हामना मुसुंखाय पयतो खलायगि कायतनि थानि सुमसो गसिदि बनसे हिनो मुं फला कथार नियम नीति न नारदी आचार फला कथारनि आइन बिचार दंगो बाक्सा आरसे वाइसाय दंगो कोस पाइसो गइबो सुरि जागबुया उलखाय फला कथार न हामया इंग्रेजी बाय मुं हली स्पिरिट सुरिका हिनकाय कलाय थांगो फिट कगनजै बायखाय पवित्र आत्मा आबनो फला कथार सुरिमा आबनो हिनो मुं फला कथार जिसु सिसिनि जतनि टावार जिसुनो कारै ताइकेबो कोरै रतुगै नायदि संसार गोनांगै फला कथारसे जोंना मोथांनाय सुब्रा जिसुसे जखातलांनाय कायतुनि फला बाय सयताननि फला हानि साखा बाय नखानि तला गोदालै माया कायतर न पाया फला कथारो सयतान थांमाया सयदमनि सामुंनो मुं फला कथार तांजागै दंगो सोखांनो तियार फला कथारसे खाकसां मारिनाय बनसे नरक सुरिना नांनाय फला हिनमानि किसानि कगयो 33 कोटी मताय सिपाया कायतर सिसिनि फलानि मालिक बारंना नाया नंकतै थालि बखासे नायो पयतसे नायो फला कथारले थानसासे नायो बननो हिनो मुं फला कथार
যেখানে সেখানে তাবুক বেলাই মার হামবাই তিনি ফলাকে থানে কক থাং অরম পাইখা যত নন হামবাই একে নর বাহেং যাবো সে নাইগি একে খরচাতে খরচা নর শেয়ার খাইলে যে হামবাই যত নন বাই বাই